दिनै जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिसनाव गांसे गोसोखां बिलाइ होबावदों जे थांनाय 28 तारिखआव मैनागुरि गामिनि माइनावपुर गामिनि फुंखा बसुमतारीखौ जे नायगार फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावथारबाय खुनु दाय गैयाजासे। दा बिनि सायाव जोङो दाखालि 1 तारिखआव जों मोनसे धरना खालामनानै बिसमुरियाव जों मोनसे गोसोखां बिलाइ होदोंमोन आरो जों दाबि खालामनाय जादोंमोन जे बे फुंखा बसुमतारी गावथारनायनि सायाव मोनसे जुडिसियेल इनकुवारि जानांगौ बे बाथ्राखौ जों दाबि खालामदोंमोन आरो जायनाखि माने दायनिगिरि फरेस्ट बिफाननि जाय गावग्राफोर जाय दैदेनग्राफोर बिसोरखौ इमिडियेट साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनांगौ एरेस्ट खालामनांगौ होननानै जों दाबि खालामदोंमोन। खिन्थु दिनैसिमबो दाबि खालामनायखौ जोंनि दाबि हिसाबै एरेस्ट खालामनायखौ जों नुवाखै। दा बेखायनो जों डिसिनाव दिनै आरोबाव जों गोसोखां बिलाइ होनानै बिसोर नारसिनदों। दा बिथाङा इतिमध्य जोंनो दा एनाउन्स खालामना होबाय जे बिथाङा जुडिसियेल इनकुवारि खालामना होनाय जाबाय बे घटनानि सायाव। बे मोजां बाथ्रा, जों बिथांखौ धन्यबाद होयो। बे जुडिसियेल इनकुवारिया खोब मोजां हाइ लेभेलनि मोनसे इनकुवारि बियो। दा बे हिसाबै जों बेखौ गोजोनबाय। दा थेवब्लाबो जायफ्रानाखि दसि जायफ्रा गुलि गावनायाव दंमोन दा बे पुलिस अफिसारखौ इनकुवारियाव मोजां जानायनि थाखाय बिसोरखौ इमिडियेट सासपेन्ड खालामनांगौ बे बाथ्राखौ जों दाबि खालामदों। दा बिसोरखौ साख्रियाव दोनबाय बिसोरो मेनिपुलेट खालामनाय सम मोनगोन। बिसोरो कर्टआवबो मेनिपुलेट खालामनाय सम मोननो नाङा। बेखायनो दाबो इमिडियेट सासपेन्ड खालामनो जानांगौ आन्डार सासपेनसन ओमफ्राय जुडिसियेल इनकुवारि जानांगौ बे बाथ्राखौ जोङो बुंनाय जाबाय। दा धन्यबाद होयो जोङो क'क्राझार जिल्ला कमिसनारखौ। बिथाङा इमिडियेट जोंनि जायनाखि दाबि बे दाबिखौ माने गनायनानै जुडिसियेल इनकुवारि होबाय। धन्यबाद होयो जों। ओमफ्राय लोगोसे जों खुला खुलि बुंबाय थादों जे बे गावलायनाया खुनु दिन माने जायाखै, सैथो नङा। जेराव जोंनि माने फरेस्ट बिफाना आसल घटनाखौ दोनथ'नानै बेयाव गावलायदों आरो फुंखा बसुमतारीनि ग्रुपआनो गावग्रोदों होननानै दाय होदोंमोन। बे नंखायथार, बिदि जायाखै। आरो दानि दिनाव बर'फ्रा खुनु दिन बिदि गावलायनायनि मोनसे रावहाबो मुड गैया, टेन्डेन्सि गैया आरो बे रोखोम रावहाबो अस्त्र गैया। बेखायनो बे गावलायलायनाया नंखाय मिसा खोथा। जों जायगायाव थांनानैबो जोङो खबर लाहैदों। ओमफ्राय फुंखा बसुमतारीया हारसिंसो 28 तारिखआव हाग्रायाव थांदों, जेबो गैयामोन बिहा। दा बे हिसाबै बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ नायगार गावदों, खाथिनिफ्राय गावदों, एबारे होजाबनानै गावदों राइफलखौ। बे बाथ्राखौ जों हरनाय जाबाय। ओमफ्राय गावथारनायनि अखानायै जायनाखि क'क्राझारनि पुलिस मेजिस्ट्रेट ओमफ्राय बर' रायजो राजाफोर गोजौ जायगानि सरलपारानि बिसोरो बे फुंखा बसुमतारीनि गोथै देहाखौ लायनो थांदोंमोन। बे लायनाय समावबो फुंखा बसुमतारीनि देहायाव खुनु जेबो मोनाखै, अस्त्र जेबो गैया, जेबो इनक्रिमिनेटिं माने डकुमेन्टसफोरबो जेबो इनक्रिमिनेटिं माने फोरमानफोर जेबो मोनाखै। दा जे बे खेत्रआव बेखौ जे माने गुलि गावग्रोदों होननाय बे नंखायथार। दा बेखायनो जों बेफोर बाथ्राखौ माने जिल्ला माने खुंगिरिनि सायाव बुंनायाव बिथांमोनाबो जोंनि बाथ्राखौ गनायदों, नंगौ सान लादों। मानोना जायगानि मानसिफोरखौ जों मिसा खोथा नङा, थगाया। मेइनलि जों बुंनो लुबैयो बे हाग्रा ओनसोलाव बेसेबां दिनै घटना जागासिनो दं, बे हाग्रा बिफाना दायनिगिरि, हाग्राफोरनो लायहोबाय थायो। दा बिसोरनो माने सोरबा दंफां खावग्राखौ, सोरबा दंफां लायग्राखौ बिसोरनो सम सम गावफ्रा फैजानांगौबा बिसोर थोनो। आरो बिसोर थोननायावनो सोरबा दंफां मावो। आरो जेब्ला दंफां मावो बिसोरो बारहैयोबो, बारनायनि माबाखौ बिसोरो खालामो। दा ओंखायनो जों लकेल जायनाखि रिपर्ट, बे लकेल रिपर्टखौ जों मोनजोब्बाय गासिबो। बिसोरनो थोनो आरो बिसोरनि दारै दिनै हाग्रा बिफाना दंस जागासिनो दं। फरेस्ट डिपार्टमेन्टआ जुदि मोजाङै जुदि माने प्रटेक्सन होनायब्ला हाग्राखौ मोजां माने दिथा होनायब्ला आं सानो बे जायगायाव खुनु रावबो मानसियानो माने हाबनो हायामोन, दंफां दाननाय नङामोन, रावबो हाग्रा एवनाय नङामोन। दा बिथांमोनानो माने थुलुंगा होबाय थायो। आरो जों खबर मोन्दों बे माने फरेस्टनि जायनाखि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोर बिसोरनो फैसा लायै 1 लाख 2 लाख 3 लाख गाहाम लायै बिसोरनो हानि माबा होनो होननानै बिसोरखौ एनकारेज खालामो। डेभेलपमेन्ट होनाय आने बाथ्राखौ बिसोरो माबा खालामबाय थायो। दा ओंखायनो जों गासै खबर मोनजोब्बाय। आरो बे सिङाव जायनाखि हाग्रा सिङाव हा दं, बे हाग्रा सिङाव हा जायफ्रा दङ बिसोरखौ जों दिनै इनकुवारि खालामनांगौ, इनकुवारिनि आवथायाव लाबोनांगौ। दिनै गोबां बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि रिटायार्ड माने मानसिफ्रानो अफिसारफ्रानो बे जायगायाव हा लानानै दं।
खालामो आरो लोगोसे जोंहा माने जेम्स बसुमतारिया जा स्टेटमेन्ट होबाय जे गावलायदों होनना बुंनाय बेखौ रायजोफ्रा खुदिदों जोबोद दुखु मोनदों बेबायदि बाथ्राखौ बुंनो नाङामोन बिथाङा बे एरिगेन्ट बियो बेहा खुनु माने माबा गैयै बे खान्द' गियान गैयै बाथ्रा बुंनाय जादों रायजो राजाजों दुखु मोनो रायजोआ आघात मोनो नंखाय खोथा बुंला बेखौ बुजियाखै दा जार फले रायजोआ बांसिन बिखौ खुदिदों रायजोफ्रा दुखु मोननाय फोरमायदों दा बिथाङा अन्तत' खमसे खम घटना जादोंब्ला बिथाङा खबर लाफैनांगौमोन रायजो राजाखौ सोंनांगौमोन मारै जाखो मारै माखो खबर लाफैनांगौमोन ग्राउन्ड रिपर्ट लामानो बियो बाहेराफोरा डाइरेक्ट फरेन डिपार्टमेन्टआ जोंखौ बुंबाय बेखौनो बे स्टेटमेन्ट होनाया जोबोद अननाय जादों बे बिराद गाज्रि आरो बिनि स्टेटमेन्टखौ नोजोर होनानै जों बुजिनो हादोंमोन जों बुजिदोंमोन जे बिथांमोनहा नैबे घटनाखौ दोनथ'नो नागारदों बे दायखौ समस्त माने फुंखा बसुमतारियाव होनानै फरेन माने जायनाखि अफिसियेलफोर जायफ्रा गावबाय जायफ्रा गावथारदों गरिब दं बिसोरखौ माने दोनथ'नानै बिसोरखौ बासायनो नागिरनायनि मोनसे सख्राथाव मोनसे पलिसि बेबायदि माने पलिसिखौ जों माने बिनि स्टेटमेन्टनिफ्राय जों मोननो थाङो दा गथिखे दिनै जों बेफोर गासैबो बाथ्राखौ जिल्ला बेंगिरिनि सायाव जों बुंनानै होनाय जाबाय जे जाहाथे खुनु माने पार्सनेल माबा जाया पार्सनेल जाहाथे थरन्त जाया पार्सनेल थरन्त जायोब्ला बे रायजो राजाफोरखौ माने आघातनाय जागोन दुखुनाय जागोन मानोना बे जायगानि रायजो राजाफ्रा गासै मिथिगौ बे घटनायाव खुनुदिन गावलायाखै बे घटनायाव खुनुदिन माने फरेस्ट अफिसियेलखौ गाग्लोबाखै बेखौ बयबो मिथिगौ आरो अस्त्र मोन्दों होननाया नंखायथार बेखौ मिथिगौ बेनिखायनो दिनै जुदि माने बिसारनि नामाव अस्त्र मोन्दों गावलायदों होनना बुङोब्ला रायजो राजानि माने बेरेखा थांनाय जागोन रायजो राजाखौ आघातनाय जागोन आरो इनजास्टिस खालामनाय जागोन रायजो राजाखौ बेनिखायनो तदन्तखौ जाहाथे माने खोब मोजाङै प्रपारलि जायो आरो खोब मोजाङै जाहाथे माने इम्पार्सियेल भाबै जायो आरो न्याय मोनो जों बेखौ माने जिल्ला बेंगिरिखौ जों बुंनाय जाबाय आरो लोगोसे दाबि खालामबावनाय जाबाय जे जायनाखि दुखुथिया न'खर बे दुखुथिया न'खरा जेबो गैया हाबा जास्लोंनाय बुंनो थाङोब्ला 13 बोसोरनि हिन्जाव दा रानजिरान थाबाय बे 13 बोसोरनि हिन्जावा गोलाव जिबन दं बे गोलाव जिबनाव माजों जिउ खांनो गावनि संसारखौ बोरै जानो आरो सासे फिसा दं 5 बोसोरनि जों बोरै खांनो बे गिदिर मोनसे सोंलु बियो मा खालामनो बेखायनो जोङो डिस्ट्रिक्टआव बुंदों जे नोंथांमोना बोरै मा खालामो बे न'खराव 1 कोटि माने रां अनसुंथाइ होनांगौ कम्पेनसेसन होनांगौ बे बाथ्राखौ बुंदों आरो बे माने जायनाखि फुंखा बसुमतारि बिसि बेनो माने मोनसे साख्रि बेनो पार्मानेन्ट बेनो होनांगौ होननानै जों माने दाबि खालामबाय दा बिथांमोना माबा खालामो आरो बेफोरबायदि न्यायखौ जुदि जोंनो होनो हायाब्ला न्यायखौ जों होआब्ला जों गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामनाय थागोन प्रटेस्ट खालामनाय थागोन होननानै जों बाथ्रा बुंनाय जिल्ला खुंगिरि हिसाबै जों बुंनाय